बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय बे जनाय समस्तियाव जनाय बिधान सभा समस्तियाव दिनै बे समाव आङो ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों रायजो राजा गासैबो बिथांमोननिफ्राय आङो दिनै बे समस्तियाव फैनानै माखासे डेभेलपमेन्ट जानाय जायो आरो माखासे रायजोफ्रा बे समाव सोर बिजाथिखौ बिथांमोना सायख'गोन दा आं बिनि सायाव बिथांमोनजों मोगा मोगि लानो सानदों बे समाव ओरैजाय केमेरा पार्सन बिथांमोना दिन्थिफुंनो थाखाय खालामबाय ओरैजाय जोंहा गामिनि सासे आयं दङ आयंनिफ्राय आं मिथिनो नाजागोन जिथुनाखि एबार सोर बिजाथिखौ लुगैदों आरो दिनैसिम नोंसिनिथिं डेभेलप जानायखौ लुवाखै लामा दालां दा बेनि सायाव मा बुंगोन लामा दालां बानायनायाथ' दा गोदानसो बानायदों दा माबानानै दा जों खुनु डेभेलप मोनाखै आरो डेभेलपबो जायाखै आरो जोङो दा हा हुबो जेबो मोनाखै जों माबा जायाखै जोंनियाव नियादि जायाखै दासिम जायाखै नियादि जायाखै दा जिथुनाखि एबार कंग्रेसनिफ्राय राजु मेधव गेलेदों बिनि उनाव सासे बिजेपि दोलोनिफ्राय बयन पेगुआ गेलेगोन एमएलए इलेक्सनाव बिजाथि महरै दा बिथांमोन सानैनि गेजेराव नोंथांमोना एबार सोरखौ चुइस खालामदों सोरनो भट होगोन होननानै सानदों कंग्रेसनो होगोन होननानै सानदों आरो राजु मेधवखौ राजु मेधवखौ दा राजु मेधवखौ मा हिसाबै नोंथांमोना सापर्ट खालामो मोजाङै सापर्ट खालामबाय जुदि मोजां खालामोब्ला जों मोजाङै सापर्ट खालामना हरगोन आरो माने खाथि हिसाबै जायगानि हिसाबै ओरैजाय जोंहा माबा दंबावो आयं दंबावो दा आयंनिफ्रायबो आं मिथिनो नाजागोन जिथुनाखि दिनै जिथुनाखि नोंथांमोना फैनो गोनां जिथुनाखि इलेक्सन फैगासिनो दं नङा होमबा बे गेजेराव कंग्रेसनिफ्राय राजु मेधव गेलेगोन आरो बिजेपिनिफ्राय बयन पेगुआ गेलेगोन दा बिसोर सानैनि गेजेराव सोरखौ चइस खालामो राजु मेधवखौनो जों जायगानि थाइ हिसाबै चइस खालामदों आरो चेन्ज खालायनांगौ ओमफ्राय जेनेबा राजु मेधवनाव मा नुनानै नोंथांमोना सापर्ट खालामनो सानो जों लामानि जायगानि फेसिलिटि फैनायखौ डेभेलप जानायखौ हमनो हागोन बायदि साननानै राजु मेधवखौ सापर्ट खालामनाय जायो जेनाखि नोंसिनाव लामाफोरखौ जानाय नुवाखै हाब्रु नङा होमबा दासिमबो खासा लामा गोजा बे बेलायाव खासा लामानि थाखाय डेभेलप जानांगौ लाबोनांगौ खाथिनिखौसो मोनगोन जों गोजाननिखौ मोना खिन्थु देरहायैया जों बेखौबो गाज्रि होना बेखौबो गाज्रि होना बे भाग्यनि खोथा देरहानाय नोंगौ थारैनो बिथांमोननि जायगायाव जों डेभेलप जानायखौ नुवाखै नोंथांमोना नुनो मोनगोन जिथुनाखि लामाफ्रा हाब्रु जिथुनाखि थांलाय फैलाय हान्था मेलाया दा बेयाव बेखिनियावनो जोंहा दखानि सासे दंबावो আমার মাজত এতিয়া আমাৰ দাদা একজন আছে দাদাৰ পৰা মই চেষ্টা কৰিম যিটো আমাৰ ইয়াত ক'ব গ'লে এতিয়ালৈকে ডেভেলপ হোৱা নাই ৰাস্তা ঘাট কিবা কিবি তাৰ বিষয়ে কি ক'ব এতিয়া আৰু নতুনকৈ আমাৰ ৰাজু মেধক আৰু লগতে বিজেপি দলৰ পৰা আমাৰ ববিন পেগু খেলিব কাক দুজন ভিতৰত কাক চইচ কৰিছে বৰ্তমান আমাক যোনে চাব যোনে আমাক ৰাস্তা পদূলি দিব তেখেতকে আমি চাপৰ্ট কৰিম ন আমাক যোনে কি কিবা কৰিবি তাকে মানিম এতিয়া ৰাস্তা ঘাট ডেভেলপ হোৱা নাই এইটো বনাবৰ কাৰণে কি জনাব বনাবৰ কাৰণে চবে চেষ্টা চলাব লাগিব বনাব লাগিব ইলেকশ্যনটো আৰু বেছি দিন নাই এতিয়ালৈকে ববিন পেগু বা ৰাজু মেধকৰ ফালৰ পৰা কেম্পেইন কৰিব আহিছে নাই বৰ্তমান এতিয়ালৈ কোনো অহা নাই বাৰু এতিয়া আহিব আৰু অহা নাই এনে লিডাৰ কেইটা অহা নাই লিডাৰ কেইটা তেনেকৈ অহা নাই বাৰু আহিব আৰু ৰাজু মেধটো কেনেকৈ লাগে ঠিকে আছে তেখেতকো আগৰ পৰাই দেখা মানুহ জনা মানুহ হয় তেখেতও ঠিকেই আছে ববিন পেগুটো কেনেকৈ লাগে তেখেতও ঠিকেই আছে এতিয়া ৰাইজে যোনফালে যাব আমিতো এনেকৈ কৰিব লাগিব ন रायजोर লগত কথা আছে जोंफोर नदीतो बय এইফালে যাব লাগিব बेखौ बुंदों आदाया रायजोआ जायखौ सापर्ट खालामो बिथांमोनजों थांगोन लोगोसे रास्ता घाट दालांफोरखौ बा लामाफोरखौ गासैखौ पाक्का खालामना होनांगौ डेभेलपमेन्टखौ लाबोनांगौ बिथाङा बेखौ खावलायदों आरो थारैनो नंगौ जेनाखि बेखौ बुंनांगोन दिनै बबिन पेगुआ 15 बोसोर जनाय विधानसभानि सासे एमएलए जालांबाय बेवहाय माखासे जोंनि बा बे ओनसोलनि माखासे डेभेलपमेन्टखौ जोङो नुनो मोनाखै जायफोराव लामाफ्रा दासिमबो मोजां जायाखै दाथ' डिलिमिसन जानायनि उनाव माखासे गामिफ्रा दानख' जाबायबो बेनि गेजेराव बै दानख' जानाय गामिफ्रावबो जोङो माखासे डेभेलप जानायखौ नुनो मोनाखै जेनाखि ग्राउन्ड रिपर्ट लायनो थांनायाव बेखौ जों मोगा मोगि जानांदों बा जों नुनो मोनदों
बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ बे समाव लामानि जिथुनाखि थांलाय फैलाय बेखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों ओरैजाय जिथुनाखि लामाया खोब गाज्रि बेयाव डेभेलपमेन्ट जायाखै आरो बेखौ बुंनांगोन जिथुनाखि बेखौ मावफुंनांगोन बा मावफुंनो थाखाय रायजो राजानिफ्राय दाबि खालामनायखौ जों नुनो मोनदों बे समाव आङो रोखायै केमेरा पार्सनखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बे समाव आङो बे समाव आङो बिनाराम बसुमतारी बड' लाइभ 24 जानानै बे समाव आङो जनाय समस्तिनिफ्राय गोजोन्थों।